हेल' लोगोफोर नै जोंहा दा थांगासिनो दङ बङाइगाव फारसे आइफन लायनो नै सानजों दा थांगासिनो जों नै थाबायगासिनो ओंखारबाय आरो नै बङाइगावआव बङाइगाव थांनाय जायोना अबाव थांनाय जायो आं मिथिया आंखौ बबे जायगायाव लांगोन आं मिथिया आं बिदि उन उनसो थाबायगासिनो नै नोंथांमोना नायलांबाय थादो जों मा मायाव बेरायो आबैना लेब दं आरोना ओमफ्राय इसारा माने बिबोना दा जोङो आइफन लायनो नागिरदों आरोना फुरानो ओंखारबाय आरामसे मानसिफ्रा ओइ नै